सानबारि पुलिसा AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे आयेन बेरेखा बेलाथि जौ दोनखोमानायखौ बोखांनो हादों। थांनाय हराव AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे आयेन बेरेखा बेलाथि जौखौ बिजनीनि गंसे नखरनि गय बागानाव बोखांनो हादों। बे दोनखोमानाय AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिनिफ्राय बिजनी फानबारि पुलिसा मोन 11 कार्टन आयेन बेरेखा बिस गोनां जौफोरखौ बोखांनो हादों। नाथाय बियो दासिमबो रोखा मोनथिनाय जायाखै दि बे AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे मोन 11 कार्टन आयेन बेरेखा बिस गोनां जौफोरखौ सोर बेबादि हरनि समाव बिजनीनि गंसे नखरनि गय बागानाव दोनखोमाना थांदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव बोखांनो हानाय AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे आयेन बेरेखा बेलाथि जौखौ फानबारि पुलिस थानासिम लाना थाङो। बिजनी फानबारि पुलिसा AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे आयेन बेरेखा बेलाथि जौ दोनखोमानायखौ बोखांनो हादों। थांनाय हराव AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे आयेन बेरेखा बेलाथि जौखौ बिजनीनि गंसे नखरनि गय बागानाव बोखांनो हादों। बे दोनखोमानाय AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिनिफ्राय बिजनी फानबारि पुलिसा मोन 11 कार्टन आयेन बेरेखा बिस गोनां जौफोरखौ बोखांनो हादों। नाथाय बियो दासिमबो रोखा मोनथिनाय जायाखै दि बे AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे मोन 11 कार्टन आयेन बेरेखा बिस गोनां जौफोरखौ सोर बेबादि हरनि समाव बिजनीनि गंसे नखरनि गय बागानाव दोनखोमाना थांदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव बोखांनो हानाय AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे आयेन बेरेखा बेलाथि जौखौ फानबारि पुलिस थानासिम लाना थाङो। बिजनी फानबारि पुलिसा AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे आयेन बेरेखा बेलाथि जौ दोनखोमानायखौ बोखांनो हादों। थांनाय हराव AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे आयेन बेरेखा बेलाथि जौखौ बिजनीनि गंसे नखरनि गय बागानाव बोखांनो हादों। बे दोनखोमानाय AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिनिफ्राय बिजनी फानबारि पुलिसा मोन 11 कार्टन आयेन बेरेखा बिस गोनां जौफोरखौ बोखांनो हादों। नाथाय बियो दासिमबो रोखा मोनथिनाय जायाखै दि बे AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे मोन 11 कार्टन आयेन बेरेखा बिस गोनां जौफोरखौ सोर बेबादि हरनि समाव बिजनीनि गंसे नखरनि गय बागानाव दोनखोमाना थांदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव बोखांनो हानाय AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे आयेन बेरेखा बेलाथि जौखौ फानबारि पुलिस थानासिम लाना थाङो। बिजनी फानबारि पुलिसा AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे आयेन बेरेखा बेलाथि जौ दोनखोमानायखौ बोखांनो हादों। थांनाय हराव AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे आयेन बेरेखा बेलाथि जौखौ बिजनीनि गंसे नखरनि गय बागानाव बोखांनो हादों।
बे दोनखोमानाय AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिनिफ्राय बिसनि फानबारि पुलिसा मोन 11 कार्टन आयेन बेरेखा बिस गोनां जौफोरखौ बोखांनो हादों। नाथाय बियो दासिमबो रोखा मोनथिनाय जायाखै दि बे AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे मोन 11 कार्टन आयेन बेरेखा बिस गोनां जौफोरखौ सोर बेबादि हरनि समाव बिजनीनि गंसे नखरनि गय बागानाव दोनखोमाना थांदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे समाव बोखांनो हानाय AS-11B1888 नम्बरनि गंसे गारिजों लोगोसे आयेन बेरेखा बेलाथि जौखौ फानबारि पुलिस थानासिम लाना थाङो।